खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं हादरनि सुबुंफोरनि थगायसुला राजाया पुलिसनि जेयाव नांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला उत्तर प्रदेशनि नारवारलाल बसरं बाहादुर मुंनि सुबुङा गावनि गार्लफ्रेन्डनि मुङाव 3 कौटि रां खरस खालामनानै पुलिसनि जेयाव गोग्लैदों। बे थगायसुला राजाया ATM कार्ड सोलायनानै रां बखुमाग्रा मोनसे गें दादोंमोन आरो बेनि गेंआ गासै भारतनि टाउनफोरावनो सुबुंफोरनि ATM कार्डखौ सोलायनानै गोबां रां आरजिदों होनना पुलिसनि सोंनायाव बुंदों आरो बियो बे गेंनिफ्राय देरसिन बाहागोखौ मोनोमोन होनना फोरमायदों होनना मिथिनो मोन्दों। नैथियाव दं दासान्दि MP बदरुद्दीन आजमलनि बाथ्राया गोबां ससियेल मिडियाफोराव भाइरेल जादों। बे समावनो आसाम जातीय परिषदनि आफादगिरि लरुनजयती गगैया बदरुद्दीन आजमलखौ निन्दा होनानै बुंदों दि बदरुद्दीन आजमलआ आसामनि सुथुर आरो बदरुद्दीन आजमलआ BJPनि अक्सिजेन होनना खौरांगिरि मेलाव फोरमायदों। लोगोसे बदरुद्दीन आजमलखौ MP बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानैबो बाथ्रा बुंदों आरो आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बदरुद्दीन आजमलनि हेंथायै FIR होनोबो बयखौबो खावलायदों। थामथि रादाबाव दं मैया बेलासि समाव मन्त्रि अजन्ता नियुगनि न' सेराव गंसे टेंकार गारिया बेरफ्रुदों आरो सासे सुबुंनि जिउ खहा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला टेंकार गारियाव दै लुवालासे गारिखौ गेरेजाव फाहामदोंमोन, नाथाय खाफाल गाज्रि गारिखौ फाहामबाय थानाय समावनो बि नवीन बरुवा मुंनि गेरेजनि मावथिआ जिउ गोमादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे टेंकार गारिनि बेरफ्रुनायाव मन्त्रि अजन्ता नियुगनि माखासे न'फोराबो नस्थ' जादों आरो माखासे दखानफोराबो नस्थ' जादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मैया Btrradabनि EM रन्जित बसुमतारिया काटिं एन्ड टाइलरिंनि 4 दाननि फोरोंथाय लानाय उदालगुरि हिन्जावसाफोरनो फोरमानलाइ गथायदों। बाथि रादाबाव दं मैया उदालगुरि जिल्लानि बेरगाव ओनसोलनि आबादारिफोरनो माइनि थार बेसेन होनायजों लोगोसे गामि ओनसोलनि फालांगियारिफोरखौ थुलुंगाखां होनायनि थांखिजों आसाम आदार आरो सुबुङारि जगाय बिफान निगमनि हेफाजाबाव जायगानि फालांगियारि कुन्ज बर'नि नाजानायाव मैया बेरगाव जुगुरिपारा गामियाव 27,000 टन माइ थुबुर खालामनो हानाय बादि गिदिरथार माइ बायथुमग्रा मिरु बेखेवना होयो Btrradabनि गाहाय प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लाना बुंदों हाग्रामा महिलारिया मिनियो गाबो बबेयाव मा खालामो बेजों जोंहा लोब्बा गैया, जों बड'लेण्डनि 35 लाख रायजोनि जौगानायासो जोंनि थांखि होनना बिथां बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। द'थि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। डक्टर अनजालि दैमारिनि आंगो फिसाजोआ ND आहमेदाबादनिफ्राय B.Des डिग्री फिल्म एन्ड कमिउनिकेशनखौ आजावनो हानानै गासै बर' माहारिखौ गोग्गानाय लाबोनो हादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।